खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ ना फिसिनाय बिफाननि सा 7 मावख'गिरिखौ सोबख'नायनि दायाव हमदों। गुवाहाटीआव नंखाय साख्रिनि रेकेटखौ हमदों, सासे सुबुंखौ हमदों। आसामा मोनफ्रोमबो जिल्लायाव मेडिकेल इन्जिनियारिं फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालि गायसननो सानथांखि लादों। बिलासिपारा रेलवे स्टेशनाव दैनि टेंकि गोग्लैनानै सानै सुबुंनि जिउ खहा। शिबसागर एसएसपिआ रुंसारि जानायनि उनाव बिमानि मेगनखौ दान होदों। तामिलनाडुनि गिबि मन्थ्रिया गाहाय मन्थ्रि मदिखौ मेकेदाटु बिथांखिनि डिपिआरखौ नेवसिनो खावलायदों। आसामनि फरायसालिफोरा ससियेल मिडियायाव फरायसाफोरनि फट' आपल'ड खालामनायखौ हेंथा होदों। जुबिन गार्गनि थैनाय केसआव बिजिरसालिया गसर थिसनदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ ना फिसिनाय बिफाननि सा 7 मावख'गिरिखौ सोबख'नायनि दायाव हमदों। आसाम फिसार डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेड एएफडिसिएलआव मोनसे अजद होनाय थगायनाय जाथायजों लोब्बा थानाय ना फिसिनाय बिफानजों सोमोन्दो थानाय सा 7 बिबानगिरिफोरखौ हमनो हायो। खौरां मोन्नाय बादिब्ला निगमनि सिङाव रांखावरियारि बेले-बेजे आरो रां बाहायनायनि सायाव नायबिजिरनायाव बे हमनायखौ खालामनाय जादों। मावख'आरिफोरा मावख'आरि लेनदेन आरो मावथांखिजों सोमोन्दो गोनां खामानिफोराव गाज्रि आखुनि सन्देह खालामदों। नायबिजिरग्रा एजेन्सिफोरा सिग्रोमदोंमोन आरो हमनायनि सिगां गोबां मावख'गिरिफोरनिफ्राय सोंथि खालामदों। सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि बाहागो महरै गोबां फोरमान बिलाइ आरो राङारि रेकर्डफोरखौ नायबिजिरगासिनो दं। नैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव नंखाय साख्रिनि रेकेटखौ हमनो हादों, सासे सुबुंखौ हमदों। पुलिसआ नंखाय साख्रिनि रेकेटखौ हमनो हादों आरो सासे आइजोखौ सोरखारि साख्रि होगोन होननानै 16 लाख रांसो थगायनायनि दायाव सासे सुबुंखौ खादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिया सोमोन्दो आरो गोहोमजों मोनसे रैखाथि गोनां साख्रिनि राहा खालामनो हायो होननानै दाबि खालामनानै माखासे समनि गेजेराव भुगिनांनाय सुबुंनिफ्राय रां लादोंमोन। नाथाय खोथा होनाय थिसनथाया माब्लाबाबो जाफुङाखै। अजद मोन्नायनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो आरो उनाव दायनिगिरिखौ खायो। मावख'आरिफोरा बुंदों दि बे रेकेटआव गोबां सुबुंफोरा लोब्बा दंमोन ना गुबुन बोलि जानांनायफोराबो थगायजादों बेखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ आसामा मोनफ्रोमबो जिल्लायाव मेडिकेल इन्जिनियारिं फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालि गायसननो सानथांखि लादों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि आसाम सरकारा हादोरसानि मोनफ्रोमबो जिल्लायाव खमैबो गंसे मेडिकेल कलेज, गंसे इन्जिनियारिं कलेज आरो गंसे मुलुगसोलोंसालि गायसननायनि फारसे खामानि मावगासिनो दं। सरकारनि सोलोंथाइ आरो सावस्रि जोथोननि मावथांखिफोरनि सोमोन्दै गिबि मन्थ्रिया बुङो दि बे हाबाफारिनि थांखिया गोजौ सोलोंथाइनि खाबुफोरखौ जौगाहोनाय आरो गासै आसामाव मेडिकेल इनफ्रास्ट्राक्चारखौ गोख्रों खालामनाय। बिथाङा बुंबावो दि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां गोदान फसंथानफोरा लुफुंजागासिनो दं। सोरखारा फोथायो दि बे राहाया फरायसाफोरखौ गावनि न'नि खाथिसिनाव गुन गोनां सोलोंथाइ मोननायाव मदद खालामगोन आरो गोजौ सोलोंथाइनि थाखाय रायजोनि बायजोआव थांनांगौ जानायखौ खम खालामगोन। बेजों लोगोसे गोबां साख्रिनि खाबुफोर सोरजिगोन आरो ओनसोलारि जौगानायखौ जौगाहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। बे फोसावनाया नोगोर आरो गामियारि मोन्नैबो ओनसोलफोराव सोलोंथायारि आरो सावस्रि सिबिथायनि खाबुफोरखौ गोसारहोनो आसामनि गोलाव समनि बिथांखिनि बाहागो। ब्रैथि खौराङाव दङ बिलासिपारा रेलवे स्टेशनाव दैनि टेंकि गोग्लैनानै सानै सुबुंनि जिउ खहा। धुबुरीनि लुफुंबाय थानाय बिलासिपारा रेलवे स्टेशनाव दैनि टेंकि गोग्लैनायनि जाहोनाव खमैबो सानै सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 7 सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाथाया रेलवे स्टेशनाव लुनाय खामानिनि समाव जादों, जायनि जाहोनाव खामानि मावग्रा आरो जायगानि सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदों।
रैखाथि हानजा आरो पुलिसआ थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालिफोराव दैथायहरो। बिबानगिरिफोरा गोग्लैनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों आरो रैखाथि राहाफोराव माबाफोर सांग्रांथि जायाखै नामा। बे दुखुनांथाव जाथाया हादोरसायाव लुनाय थावनिफोराव खामानि मावग्राफोरनि रैखाथिनि सायाव जिंगा सिदों। नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव आरोबाव गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। बाथि खौराङाव दङ शिबसागर एसएसपिआ रुंसारि जानायनि उनाव बिमानि मेगनखौ दान होदों। शिबसागरनि सिनियर पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट एसएसपिआ गावनि बिमानि थैनायनि उनाव गुबुनफोरनो मेगन दान होनानै मेगन दान होयो। बे नेक आखुखौ गासै आसामनि सुबुंफोरनिफ्राय बाख्नायनाय मोन्दों। गोबां सुबुंफोरा गावारि खहा जानाय समाव अंग दान सांग्रांथिखौ हेफाजाब होनो मावख'गिरिनि थिरांथाखौ बाख्नायदों। देहा फाहामगिरि आरो सावस्रि मावख'गिरिफोरा बुङो दि मेगन दान होनाया मेगन नुयै सुबुंफोरनि मेगनखौ मोजां मोनहोनायाव मदद होनो हागौ आरो गोबां नखरफोरखौ बेफोरबादि सुबुंथिनि खामानिफोरनि थाखाय सिगांलांनो थाखाय थुलुंगा होयो। बे जाथाया समाजाव अंग दान आरो मेगन दान सांग्रांथिनि गोनांथिनि सायावबो सावरायनो हमदों। द'थि खौराङाव दङ तामिलनाडुनि गिबि मन्थ्रिया गाहाय मन्थ्रि मदिखौ मेकेदाटु बिथांखिनि डिपिआरखौ नेवसिनो खावलायदों। तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि एम.के. स्टालिनआ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ कर्नाटकनि थांखि जानाय मेकेदाटु बिथांखिनि आबुं प्रजेक्ट रिपर्ट डिपिआरखौ नेवसिनो खावलायदों। गाहाय मन्थ्रिनो लिरहरनाय लाइजामाव स्टालिनआ दुखु फोरमायदों दि काबेरी दैमानि सायाव थांखि जानाय तामिलनाडुआव दै जगायनायाव गोहोम गोग्लैनो हागौ। बिथाङा बुङो दि हादोरसाया बे मावथांखिखौ गोख्रोङै हेंथा होयो आरो गिदों दि बेयो दैमानि सायाव सोनारनाय आबादारिफोर आरो थागिरिफोरनि थाखाय दैनि उपलब्धताखौ खमायनो हागौ। मेकेदाटु मावथांखिआ कर्नाटक आरो तामिलनाडुनि गेजेराव गोबां बोसोरनिफ्रायनो मोनसे गाहाय जेंना जानानै दं, जेराव मोन्नैबो हादोरसाया दैमानि दै रानलायनायनि सायाव गुबुन गुबुन सानस्रि लाखियो। तामिलनाडुआ दाबि खालामदों दि मिरुआ डाउनस्ट्रीम हादोरसाफोरनि लुबैनायखौ रैखा खालामनांगौ आरो जायखिजाया मावथांखिखौ गनायथि होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, जाय थाखानाय दै रानलायनायनि बेबस्थाखौ गोहोम खोख्लैनो हायो। स्निथि खौराङाव दङ आसामनि फरायसालिफोरा ससियेल मिडियायाव फरायसाफोरनि फट' आपल'ड खालामनायखौ हेंथा होदों। आसामनि सोलोंथाइ बिफानआ आसामनि फरायसालिफोरखौ ससियेल मिडिया प्लेटफर्मआव फरायसाफोरनि सिनायथि गोनां फट' आपल'ड खालामनो नाङा होननानै बिथोन होदों। गथ'साफोरनि प्राइभेसि आरो रैखाथिखौ रैखाथि होनो थाखाय बे एडभाइसखौ फोसावनाय जादों। फरायसालिफोरखौ सावगारि एबा भिडिअ शेयार खालामनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों, जेराव फरायसाफोरखौ थि गनायथि गैयाजासे रोखायै सिनायथिनो हायो। मावख'आरिफोरा बुंदों दि गथ'साफोरनि सावगारिफोरखौ अनलाइननि गेजेरजों गाज्रि बाहायनाय आरो सोलोंथायारि फसंथानफोराव डिजिटेल रैखाथि मानदान्दा लाखिनायनि गोनांथिनि सायाव बांबोनाय जिंगासिनायनि उनाव बे राहाखौ लानाय जादों। बिफानआ फरायसालिफोरखौ मावख'आरि हाबाफारिफोर आरो सांग्रांथि हाबाफारिफोरनि थाखाय ससियेल मिडियाखौ बाहायनाय समाव गोख्रों नेमखान्थिफोरखौ मानिनो बिथोन होदों। बे थिरांथाखौ गोबां बिमा-बिफा आरो खुदिया मोनथायनि थाखाय हेफाजाब होग्राफोरा बरायदों। दाइनथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि थैनाय केसआव बिजिरसालिया गसर थिसनदों। रामनि बिजिरसालिया रोजाबगिरि जुबिन गार्गजों सोमोन्दो थानाय थैनाय केसनि गासैबो दायनिगिरिफोरनि बेरेखा गसर थिसनदों। बे मामलाया मुंदांखा असमिया रोजाबगिरिजों सोमोन्दो थानाय जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंनि थैनायजों सोमोन्दो दं। अजदथि खालामनायजों लोगोसे बिजिरसालिया थिरांथा लादों दि बिजिरनायखौ आवगायलांनो थाखाय थोजासे फोरमान दं। हियारिंनि समाव गासैबो दायनिगिरिफोरा बिजिरसालियाव नुजाथिदों। केसनि उननि थाखोआव साखिफोरखौ आनजाद नायनाय आरो फोरमानफोरखौ गथायनाय जागोन। फैबाय थानाय दानफोराव बे आयदानि सायाव आरोबाव आयेनारि राहा लानायनि आसा दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।